मिथिगोन आरोना खानायानो साजोब्बाय मामि आदै आं हालाहाय नै फिसाजो थाबा खानाय खाननाय मोनो लोगोफोर नै एसे मोजां फिसा हिन्जावफोरा बेसे मोजां खानाय खानना होयो बिमाफोरखौ आइदै साजोब्बायसो खाननायानो आइदै खानाया बस'जोबसिगोन खयथा दं खानायानो नै गनानै दासो थिया रज'जोबखादों आंना थिखिनियावथ' मुथासेखा मारैबा सिननानै गारनाय बायदिखा थिखिनिया दासो थिया रज'जोब्बाय बे खानाया लोबखांबाथाय ओइ माबाया नैबे थिया ओरै आइदै आंनि साजोब्बाय अख्रा नोङो मा खालायदों खर'आव बेखौ थुयो नामा खानजं लायथां खानजं आयो खानजं खानफै थां खानजं लायथां हेल' लोगोफोर आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायग्रोनाय थालायबाय ससे खालामो बयबो मोजाङै दं होनना साननाय मोजाङै दङ ओमफ्राय लोगोफोर जोंहा दाउ बोहैलायनाय मामि जांजोल' आरोना आइमोनाबो गामियाव थांदों जोंहा आलि दानदों नामानो हाजो थिखा होदों ओमफ्राय दा बेखौनो नायनो थांदों आरोना लोगोफोर ओमफ्राय जों दायो मामि जांजोल' आरोना ओमफ्राय दायो हासबेन्डआबो स्कुलाव थांदों दायो ओमफ्राय जों मामि जांजों ओंखाम संनोसै लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादोलाय आरोना जों मामि जांजों मा भिडिअ लाबोनो हायो ओमफ्राय फिसाजोथ' ओरैबायदि जा बुग्लुंजोबलायबाय दिनैबो बुंनांला आरोना मा बुग्लुं गावसो मिथिगोन साद्रिया सब फानजोब्बाय हनै मामि फै ओंखाम ओंख्रि संहैसै जोंहा सानैजों माम संहैसै ना मामि स' लोगोफोर नायलांबाय थादो लोगोफोर मोजां मोनोबा लाइक शेयार खालामनानै होबानो जाबाय जों दायो मामि जांजों ओंखाम ओंख्रि संहैसै आरोना मा संनाय जायो नायलांबाय थादो लोगोफोर बुग्लुंजोब्बाय आरोना माया नायलाय मा बोख्लायजोबखो गावसो मिथिगोन आरोना आइदा बिमाया खनदोलाय ओमफ्राय दा फिसाजोआ बुग्लुंबा बिमाया फोसाबफिनदोलाय डाबल खामानि बिमाफोरा गावनि सेन्देल दोनग्राखौबो सेन्देलखौबो माबानानै लाबोजोब्बाय नोंखौ दा मिन्थिगोन र' नोंखौ सेन्देल फैथानै लाब्रा खालामजोब्बाय थ' माम संहैसैथो बाबा फैसिगोन थो आरो इयो मा बुस्थु मा लेखा बियो लाबालाय नायनो आङो हनै मामि होखालाबो माबा लेखा लानानै थांबाय मामा लाबालाय मा हर नायनो आं हनै बाबुआ हारसिं जाखागा बाबु नाय मा लेखा बियो नाय हे मानोबा लेखा लालाबायबाय माबा सलायखौ लाना फैलायबाय नालाय बुदांदां ओइ मानो सलायखौ लाबोलायखो नोङो लाबो सलाया जोंफ्रुदा लाबो जोंफ्रुद होनलाय आयौ जोंफ्रुद होनो थिनबा फ्रुदल'नो मामा फै फैदो सिमा फै ओंख्रि संनोसै दा सानैजों मा संनाय जायो मा दङ नायसै गोसोआ गोसोनि थाखायल' गोरबोआ गोरबोनि थाखायल' दे मा संसै आयौ माबाया बम बेरदों दाना गिदों बहाबा बम बेरखो दालाय थादों गिनाया दाना बाम जानोसैसो ओमफ्राय लोगोफोर दायो आं हासबेन्डनाव दावदै बिहरबाय आरोना दावदैखौ आलुजों संसै ओमफ्राय दावदैजों आलुजों संसै आरोना लोगोफोर हासबेन्डना सोंदोंमोन आङो मा ओंख्रि संदों होननानै ओमफ्राय सेंग्राया दायो दावदै लाबोदों जाहैदों ओमफ्राय गायमोनहाथ' गामियाव थांखादों गामियावसो जाखासिगोन ओमफ्राय जों दायो जों गोजानाव जागोन आरोना ओमफ्राय दायो मा संगोन आङो आलुजों दावदैजों लोगोफोर नायलांबाय थादों आं दायो आलुखौ हानानै लाबोनोसै आरोना हासबेन्डआबो सफैसिगोन स्कुलाव गथ'वाखै आरोना ओमफ्राय आं दावदै होफैग्रोनो नागिरदों आरोना ओमफ्राय आं थाब आलु हानानै लानि र' आलु लांग्रोनि आङो नै आलुखौल' खुनुरुखुम हानो हाबाय ओमफ्राय बाम जानो नागिरगासिनो आरोना माबा मियाव गिबाय जाहैदों मियाव होननानै बिमाजों बाम जानो नागिरगासिनो आलुखौनो आलु हानायावनो खुनुरुखुम थाब हानानै दै सोमनानै दोनबाय आङो थाथ'नो दे मियाव गैया मा थाथ' दे मादै गिनाङा दे मादै था दे दलर था मादै आं ओंख्रि संनो मियाव गैया मादै मियाव फैयाखैना आं ओंख्रि संनो दे गाबना दे सुना दे मियाव फैयाखै मा मियाव फैयाखै खेवा दे आं ओंख्रि संनो फैनाङा मायाबा फुदुंलायनो आरो दैखौ दाखेखा बहाथा फुदुं जाना मा जाखो मायाव होदों
दै गोलैदों नामा आहा सुबाय हे भगबान दै बाजाबायसो मोनालिया गाबनानै ओंख्रियानो मोनस्लाबासै खेंखायबाय आरो दोनबावनायदों ओंख्रिया मोनाखै दोनजायो नामा दानो गांजि आयै भगबान गार गरम मोनथारबाय आङो गरमा हालांला हासुनानै लानानै हारसिं जा गियो हासुदों ओंखामबो जानोसै आङो थाब थाबनो जाथारला बेजों उन्दुनो ओंखारबाय खोमा दहाय दसे उन्दुदों उन्दुनाया मोजां जाबाथाय गाबबाय थायो मा नांगौ नोंनो ओइ र' आं थाब थाब माइरं गानसै ओंखाम गानसै जाबाय होनबानो आं आलुल' संसै माइरं सुना लाग्रोनि आङो र' फिसाजो जाथारला जाबायबो बेना जादो मिथाया नोंना माखौ नायगोमोखो नायगोमोलाबायो ओंखामाबो होनबाय ओंख्रिया आलु बोरैबायाखै आरोना जासिगोन ओमफ्राय बोराया संफैसिगोनानो ओमफ्राय दाख्लै लोगोफोर सोरबा सोरबा जोंहा आंनि माने नारजि इंखुर खारैखौ सोरबा जाफेराखै होनदों आरोना ओमफ्राय जानो हागोन आरोना लोगोफोर आं संनाय बायदिनो संनानै जानो हागोन आरोना ओरैनो इंखुर खारै नालाय ओरैनोथ' सिगाङाव इंखुर मोनोमोना सिगांफोरावथ' दाथ' इंखुरफोरखौनो नुलायानो होनजायो इंखुरखौ जोङो डाइरेक्ट माने सिगाङावहाय आरोना सिख्लायाव आङो इंखुरखौ रुखायोमोन आरोना रुखांनानै ओमफ्राय होमबा सानाङामोन आरोना इंखुरबा ओमफ्राय दा आंना माइरं नालाय ओमफ्राय ओंखायनो आङो माइरंखौ सानानै इंखुर बायदि खालामदों आरोना ओमफ्राय ओंख्रिखौ इंखुर खारै होननानै बुङो आरोना बे ओंख्रिखौ ओमफ्राय गोथाव जायो आं गोथाव मोनो लोगोफोरजों जाबाय थायोमोन नालाय गोथाव मोनो आरोना ओमफ्राय जोंहाबो बिनि आइमोनहा जाफेराखैमोन आरोना ओमफ्राय आं दा संनानै होबाय थानाय जायो ओमफ्राय जायो आरोना बिसोरबो जोंहाथ' सिगाङाव जोंनि बाबाया अखा बोथोरबाथाय बिदिनो ओमफ्राय आं बुंखायोमोन दे नानि अनला इंखुर खारै संदो होनना बुंखायोमोन दाना जोंनि बाबाया सिगाङाव मा गोथाव मोनखायोमोन बाबायाबो जानो हजोंहायनि बाबाया आरोना ओमफ्राय बेखायनो आंहाबो दा बिथिं संनानै होबाय आरोना ओमफ्राय दा आइमोनाबो बिनियाबो जायो आरोना बाबामोनाबो जायो गोथावानो जायो नोंसोरबो जानो हागोन आरोना सोरबा सोरबा ओमफ्राय आङो बिदिनो जायगा लायै जायगा ओंख्रिफोराबो आलदा आलदा जायो आरोना बबेबा जायगायाव माखौबा जायो बबेबा जायगायाव माखौबा जाया आरोना मिलायलाया आरोना लोगोफोर ओमफ्राय बिदिनो सानसेखालिबो जोंहाबो आदैमोनहा जादोंमोन आरोना बेंगलरनि आदैमोनहा जोंहानिनो आदै जायो आरोना बिसिनाबो इउटुब चेनेल दंखायो बिगार्स नोंथांमोना आं सिगाङाव भिडिअ होनाय मानायफोराव मिथिखायो जोंहानिनो आदै जायो आरोना बिस्राबो सानसेखालि बिदिनो इंखुर खारै अनला जादोंमोन आरोना बिसोरो हगारदोंमोन गावसोरनि चेनेलाव जानाय ओमफ्राय बे खमनो नुदोंमोन आरोना आङो जाफेराखै माफेराखै होननाय थिग बिदिनो आरोना अबेबा जायगायाव माने जायो अबेबा जायगायाव जाया सोरबा मिथिया आरोना लोगोफोर ओमफ्राय दा आंथ' देखायबाय लोगोफोर नोंथांमोनाबो जानाय नायदो बिराद गोथाव आरोना जानाय नायदो आंबा सानसेखालिहाय सासे आब'खौ खिफि बेन्दों बिलाइखौ फाजा एवनानै जानाय नुदोंमोन आरोना खिफि बेन्दों बिलाइखौ ओमफ्राय गाव गोजानो एवदों आरोना खानानै फ्राय गेस्रेम जायो आरोना ओमफ्राय बेखौ जानाय नुनानै आंबा जादोंमोन आरोना ओमफ्राय मार गोथाव जामारो आरोना आं दा जाग्रा जाबाय आरोना दाख्लैबो जादों आङो खानानै फाजा एवनानै जादों आरोना गोथाव जामारो आं सासे आब'खौसो बिदि जानाय नुदोंमोन आरोना ओरैनोथ' खिफि बेन्दोंखौ आं बिदि फाजा जाफेरामोन बिलाइखौ एवनाय नुदों आरोना आङो ओमफ्राय आंबो एवनानै जादों आरोना ओमफ्राय गोथाव जामारो आरोना ओरैनोथ' खिफि बेन्दोंखौ जोंहा नाफोरजों जाखायो जानाया खिन्थु बिदि फाजा जानाय नुफेराखैमोन आरोना ओमफ्राय आं फाजा जानायदों आरोना दाख्लै ओमफ्राय गोथाव जामारो आरोना लोगोफोर थिग बिदिनो नोंथांमोनहाबो नारजिजों अनलाजोंबो संनानै जानाय नायदो आरोना गोथाव आरोना लोगोफोर आं गोथाव मोनो आरोना माबा मा होनोमोनलाय दावदैजों आलुजों संनो होननाय ओंख्रियासो मोनगुलायबाय बोराया दा फ्रेस सफैयासै मामिनि टाइम गबा ग्रोब फैफासिगोन खोमा ओमफ्राय आं संबाय मामिया दा मानि मा होनो टिउसन लादोंना जोंहा मामिया मामि गिदिरा जोंहा आब'नि फिसाजोआ बेखायनो दा टिउसनाव थांनांगौ हास्लाबनाय नङाना आं बेखायनो बोरायखौ नेयासै आरोना ओमफ्राय आलु संजोब्बाय दा दावदैखौ लाबोबा दावदैखौ फाजा एवनोसै आरोना ओमफ्राय दायो बे टिउसनाव थांनांगौना ओंखाम जालांनांगौ हास्लाबनाय नङा दावदैखौ नेबाय थायोबा माला संनाय जागोन ना बेखायनो आं आलु संजोब्बाय आरोना लोगोफोर मा नायलाय बेफोरखौ बोखारबाय थायो बियो ओंगालाय मामि ओंगालाय सुनु ओरैफाय मा मोनबाय लोगोफोर थ' मामि थ' गाराखै आं गारमा आखाइया ओइ बिलाला बानो गावहाबो जेन फैदोंसो स्कुलनिफ्राय थेंक इउ दाउदै होननाय मामि दाउदै जोंहा दाउदैखौ फाजा एवनानै जानोसै हा
बे लकेल दाउदै दैब्रै एवनोसै बेखौ फाजा एवनोसै नों दाङा बेखौ लकेल दाउ लकेलनि दैसे दोनसै जों साथामल' जागोन नालाय बाबा मामि आंल' जागोन